बेयो मोनसे सुबुंदारा हादोर सुबुंदारा खान्थिजों सोलिनाय हादोर बेयाव मोनसे खुंथाय हान्जा थायो मोनसे हेंथा हान्जा थायो जेब्लानो खुंथाय हान्जाया माबा मोनसे मावो बेखौहाय हेंथा हान्जाया बेखौ गाज्रि जादों होननानै बुङो नाथाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव एसे जुनिया जानांगौमोन जिहेतु 40 बोसोर जाफेरै जोङो सान्थि लाबोनो हायैखौ जों सान्थिखौ लाबोना होफैदों जौगानायनि लामायाव जोङो दावगागासिनो दङ नोंथांमोना नुदों जों जेरै रादाय होदों जोङो गावसुंथा हान्जाफोरनो 75,000 रां होनो नागिरदोंमोन दिनै जोङो 75,000 रांखौ होजेननो थाखाय 25,000 खरि जों होजेनबाय बेखौ मोनथाम किस्तियाव जों होगोन 3,865 हान्जानो होबाय दा जोङो थाबैनो 6,000 हान्जानो होनो थांबावगासिनो दङ जोंनि गोबां हाबाफारिफोर जोंनि अट'नमास काउन्सिलफोर 6 सिडिउल अट'नमास काउन्सिलफोर गासै 10था जोंहा 6 सिडिउल अट'नमास काउन्सिल दं नर्थ इस्टआवहाय नाथाय मोनसेबो 6 सिडिउलनि अट'नमास काउन्सिलफ्रा गावनिनो मोनसे फ्लेगशिप स्किम खालामनो हायाखै दिनैसिम जोंहा 30निफ्रायबो बांसिन फ्लेगशिप स्किम जोङो दिनै बानायनो हादों बेखौ जोङो रायजो सरकारफ्राबो खालामनो हायाखै जोङो काउन्सिला खालामदों गतिके थांनाय 3 बोसोरबो जों जायाखै 15 डिसेम्बर फैयोबा 3 बोसोर जागोन 3 बोसोरनि गेजेराव जोङो 1.5 बोसोरसोल' खामानि मावनो हादों 1.5 बोसोरसोआव जोंहा कर'ना भाइरासनि लकडाउन दङमोन कभिडनि जे जेंना बेनि थाखाय जों हाबाफारिखौ लानो हायाखैमोन थांनाय 1.5 बोसोरावनो जोङो जोबोद गोख्रै खामानिफोर मावनो हादों बेखायनो दिनै हेंथा हान्जाफ्रा जेखि बाथ्रा बानसावा मानो रायजो राजाफ्रा जोबोद जोंखौ मोजां मोननानै दङ रायजो राजाफ्रा मदद मोननानै दङ नोंथांमोना नुदों जोंनि दिनै कर्मिफ्रा दैदेनगिरिफ्रा 15,000निबो बांसिन कर्मिफोर जोंनि मोनबा जिल्लानिफ्राय बाव नुजाफैदों बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानाय आरो जोबोद गोजोननाय थाबैनो एप्रुभ जागोन होननानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर सारा जोंनो खोन्थादों एसे बेयो देरि जादों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दानायाव माबा मोनसे जेंना जानायनि थाखाय सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दाखांग्रामानानो रिक्रुटमेन्टखौ एनाउन्स खालामगोन आरो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ थाबैनो होगोन लोगोसे जोंना टेटनि थाखाय जे एपइन्टमेन्ट जानांगौ बे प्रसेसा फाइनाल स्टेजाव दङ टेटनि साख्रिखौबो जोङो इमिडियेटलि होनो थांगासिनो दङ गंजि कलेजा अलरेडि फाइनाल स्टेजाव दङ बाव गोबां कलेजफोर दङ बिटिआरआवहाय बेफोरनि गेजेराव जों गंजिखौ बासिनांगौ बे बासिनायाव सोरनिबा डिमान्ड सोरनिबा लुबैनाय बेफोर गासिखौ जोङो सुफुंनो नाजानायाव बियो थाम-थिम खालामनायाव एसे सम लादों नैबे सप्तासेसोनि गेजेरावनो गंजि कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसनखौ जों डिक्लेयार खालामगोन थानाय समाव जोंहा मोनसेल' थांखि जोंनि थालांनाय सुबुंफोर जोंनि गरिब गुन्द्रा दुखिया सुबुंफोर जों जेरैबायदि रादाय होदों बे रादायफोरखौ जाफुंहोनाय आरो गोदान मोनसे सिन्था गोदान मोनसे खराग गोदान मोनसे गियान आरो गोदान हाबाफारिजों जोंनि समाजखौ फैगौ मिलेनियाम दिनै 21 सेन्चुरि 21st सेन्चुरि किन्तु जोङो 22nd सेन्चुरियाव जों माबोरै थांनानै थागोन जों माबोरै दावखोगोन दिनैनि प्रजुक्तिबिद्या कम्पिउटारनि इन्टारनेटनि टेक्न'लजिनि आर्टिफिशियेल इन्सेमिनेसननि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जे जुग बेयाव जोङो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिसेसकरि जोंनि बर'फ्रा 22 जौथायाव 22nd सेन्चुरियाव जों माबोरै थांनानै थागोन बेफोरनि एजेन्डाखौ दालांनो जोंहा मोनसे सिमां दङ मावफुंजाबाय जोंहा बिटिआरनि सिमाया बारायनांगौमोन गहपुरसिम बेयो बारायजाबाय जोंहा सेपारेट डाइरेक्टरेट बर' मिडियामनि जानांगौमोन बे जाबाय बर' रावखौ जोङो आसामनि एसोसिएट लेंगुवेज हिसाबै खालामनांगौमोन बेबो जाबाय जोंहा बेबायदिनो गोबां दफाफोर जोंहा गासै 60टा जे MCLAफोर 54टा समस्ति आरो 6टा नमिनेटेड MCLA बानायनांगौ बे फाइलाबो फाइनाल स्टेजाव दङ जोंनि बिटिआरना गहपुरसिम सिमा बारायनाय लोगो लोगो गासै 54टा MCLA समस्ति जासिगोन आरो 6टा नमिनेटेड MCLA जोंहा जासिगोन गासै 60टा MCLA जानायनि जे मोनसे दफा दंमोन बिटिआर सुक्तियाव बेबो जाफुंनो थांगासिनो दङ गतिके बिटिआरनि दफाफ्रा 3 बोसोरनि गेजेरावनो जोबोद गोख्रैयै गासिबो जाफुंसारजाबदों मोननै जोंहा दंबावो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म इउनिभारसिटि जे जोंहा मुसलपुराव गायसनजागोन बेनि थाखाय हा लानाया जागासिनो दङ उदालगुरियाव NIT गायसनजागोन बेनि थाखाय हा लानायनि प्रिपारेसन बेबो जागासिनो दङ जोंहा चिरांनि रौमारियाव जे नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बेनिबो जोंहा हा लानायनि हाबाफारिया जागासिनो दङ गतिके जोंहा जे बिटिआरनि 1500 कौटिनि जे पेकेज बेफोरजों गासिबो बे जों जे फसंथानफोर दङ डेभेलपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार दं बेफोरखौ जोङो लुफुंजोबनाय जागोन